मोनखो प्रिमियार श'आथ' आंबो दंमोन नाथाय एसे आखु आङो थाब फैनांदों ओमफ्राय दिनै आं बेहाय फुल मुभिखौ नायबाय जोबोद मोजां रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन आरो नायदों ओरैनो बे फिल्मावहाय माबायदि जोंनि बर'नि खोमसि फोथायनाय बा समाजारि माबायदि बेरखांनाय नुनो मोनदों बेथ' सोलिबायानो थायो गेजेर गेजेर बहाबा बहाबा खना खना बांसिन माने जोंनि माबा मा होनो बेखौ सोरां माने किसुमान जायगाफ्राव बेबायदि आखुवा दाबो दङ दा बेफोरखौनो एसे सिनेमानि माबाजों गेजेरजों हयथ' डिरेक्टरबाबो जाय लिरगिरि बिथाङा फोरमायनो सानदों जोबोद गाहाम मेसेज जुदि सुद्रायलाङोबा जोंनि आसार खान्थिया सोलिबाय थानाय जायगा मा खना खनला जायगाफ्राव बेफोरबायदि सोलिबाय थानाय आखलफ्रा जोबलांगोन होननानै आं सानो आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन रायजो राजाखौथ' आं नायनो खावलायगोन आंबो नायो आरो खनसे नायबावगोन बयखौबो खावलायो आरो बर' मुभिखौलाय जों दा मा होननांगौ रावबो नायग्राथ' गैया जाथिनि अनगायै ओंखायनो जाथियानो नायनांगौ आरो आंनिबा दिनै नायनानै माबायदि मोनखो ओरैनोथ' सिनेमाया मोजां समाजनि थाखाय मोजां ओरैनो मोजांखौनो मोनदों ओरैनो दा जायफ्रा दाहाल सावथुनखौ नायाखै बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन लैहोर लैहोर फै नायफै बेनो आरोखि आंनिफ्राय मोजाङानो बेस्ट